खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। नै दिनै जोङो नारें जानो नागिरदों। काति फुजायाव बायनानै लाबोदोंमोन फुजा खालामनो। फुजा खालामखांनानै बारा जाबायना, बारा जानाय नैबे थाइनैखौ जों फिसालादों आंदों नारेंखौ जानो नागिरदों आरो दिनै। नारें जाखांनानै जोङो दाबसे जायगायाव थांगोन। बेनो जाबाय दिनै जोंनि भकतपारायाव बल खेला दङ आरो बे खेलाया हिन्जावसाफोरनि गेजेरावसो जागोन। बे नारेंखौ जाखांनानै जोङो थांगोन। दा नारेंखौ जानि लोगोफोर, जोंनि नारें जानायखौनो नोंथांमोनजों नै दिन्थिना शेयार खालामनो लुबैनानै भिडिअखौ बानायनाय जादों आरो लोगोफोर। जुमब्राखौ जानायनि सिगाङावनो बे कमलाखौ जाग्रोना नायनि, गोदै ना गोखै कमलाया। मिजौनाय बायदिसो मोनदों, गोखैसो नामाथाय। दानिया कमलाया दा माबाना गोदान ओंखारहांदोंना, गोखैसो नामा। बिराद सान्दुंआबो एसे जि दुंदों, ओंखायनो मोखैखौ जानो लुगैबाय नारेंखौ। ओंखायनो नै नारेंखौ जानोसै होननानै गोसोखांनानै जानो साननानै जादो आरो दायो। बारजुलायदो नारेंआलाय माबानि फिसासो जों। नै नारेंखौ नायनानै बिदै दङ बायदि मोनदो, दा बोखावबासो मिथिसिगोन। आंना फिसालाया आंखौ बुंबाय थादो नारें केमेरायावथ' फैयानो फिसालाया लाजिना। नै आंनि बे नारें गुगानायखौनो बुंदो आरो हानोबो रोङा होननानै। बेखौनो आं मिनिनोबो ओंखारदो आरो बिमानि नारें हानायखौ माने पसन्द जायाखैनो। मोजां जानाय नङा लोगोफोर, माबा रानसावसावसो दखन। बेगरफोरा मोजांबा जोलै खालामनांगौ, गोदैबा। नै नारेंआ आंहा जिरखांबाय। नै दानाबा टेस्टिनि राजा बानलु, बेखौ दा सेफ्लेनोसै दिनै बिदि गोथावनो जानोसै। ओमफ्राय फानलु गोमोनखौ माबाखौ गोरानखौ होयोब्ला बिराद टेस्टि मोनो, एवनानै मोदोमो। संख्रि ओंख्रि फानलु एसे होना लाग्रोनोसै आं। फानलु संख्रैबो होखाबाय, ओमफ्राय दा बेयाव होनोसै। टेस्टि जानोसै, गोथाव जानोसै लोगोफोर। खुदै गबाय। मोखै होनब्लाथ' रावनिबो खुगानिफ्राय खुदै गवालासिनो थाया, खुदैया गखायो, बे साभाबिकखा। नै जाना नायनोसै संख्रि नांदोंना नाङा। बरिया। दानियाबा रायजोफोरा सोर सोर जायो प्लेटखौ नै मालाय भिडिअ नुजाया, आंनि भिडिअआव रावबो। साइडआवसो जानो नेना दङ। नै आंना हासबेन्डआबो मोनफैबाय स्कुलनिफ्राय, फिसालायाबो फैबाय, ओमफ्राय नै लोगो सासे फैदो, लोगोआबो नुजाया। जागोन आरो बिसोरो दा आंनि भिडिअ खालामनाय केमेरानि उनाव जागोन बिसोरो। एसे मेजेरदों, बारा इमान गोथाव जायाखै, थेवब्लाबो फानलु गोमोननि मोदोमनायजोंसो एसे बुखांदो गोथावा। नै जानायाबा नोंसोर लांफै, केमेरानि सिगांनिफ्राय लांफै। साब्रैनि मोनब्रै भाग खालामखाबाय, दायो जानोसै नारेंखौ। नारेंनि टेस्टिखौ जों लानोसै आरो नोंथांमोना दा नायबाय थानो नांसिगोन। दा जों जानोसै। आंनिया नै
एकदम भान्दारावनो लाना जाबाय आं नायनोसै गोथाव जादों मोजां नायनानै खिन्थु टेस्टि जाया बायदि सानदोंमोन आरो आं गोथावानो माथो गोथाव जादों फानजुलासो बिराद मोदोमदोंहाय ओंखाम जानाय बायदि जादों नै लोगोफोर आं जाजोब्बाय गोलैलायदों गुस्थियाव नांजानो गिदों आं आलु जानो गिदों फानलुखौ नांजानो गिदों जाजोब्बाय नै फिनिश लोगोफोर दायोथ' नारेंखौ जाखांबायानो दा बल खेला नायनो थांनोसै दा बल खेला नायनो थाखाय जोङो रेडि जानोसै खेलाया भगतपारा बड' स्पर्ट्स प्लेग्राउन्डआव जागोन आरो बेवहाय बाहागो लागोन मासबाद लेडिज फुटबल क्लाब भार्सेस नावकाटा फुटबल क्लाब थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थानो हासिगोन बेखौ नायनो थाखाय रेडि जानोसै एसे ड्रेसफोरखौ सोलायनोसै नङा होमबा लोगोफोर आं रेडि जानो जोमबाय दा रेडि जाबाय दा थांनोसै थ'दो बिदिब्ला लोगोफोर फुटबल गेलेनायखौ नायनो थांनोसै आंजों लोगोसे नै दायो जोङो स्कुटिजों थांनोसै नै ओंखारबाय जोङो फाय Aku sila. Dia dari sana yang paling lucu. नै दायो जों सफैबाय खेलायाव फिल्डआव हाबनोसै जोङो लोगोफोर फैफाबाय थादो आंजोंनो लोगोसे लोगोफोराबो टिकेटखौ दिन्थिनि आं भलन्टियारफोरनो ओइ जोंनि tiket hoआबा हाबनो होआ एक्सट्रा होनानै बिमा फिसा आरो स्पेसियेल मोनसे दङ बड'लेण्ड बिर मुंख्लं जोलुर गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनाय बायदियै आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों जागायनो आखायाव लाबाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन जौसाङाव जिरायनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन लोगोसे बानजाय आफादनि मानगोनां मासिगिरि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन दा बे समाव दिनै बे मोननै दोलानो जाबाय सुक्लाय सेरफां एफसि नावकाटा तामुलपुर आरो गुबुन मोनसेया जाबाय मासबाद हेल्थ क्लाब मासबाद उदालगुरि मोननै दोलोनि गेजेराव जागोन दा दिनैनि बे हाबाफारिखौ सुंथाबै बिबुंथिनि गेजेरजों जोङो बेखेवना होनो थाखाय बेखेवगिरि आलासि लिंनानै लाबोदों बिथां मोननै दोलो कमला गाब अरेन्ज कालार सुक्लाय सेरफां एफसि नावकाटा तामुलपुर आरो ब्लु गाबनि फान्थाव गाब बे गाबनि दोलोनि मुङा जाबाय मासबाद हेल्थ क्लाब मासबाद उदालगुरि नेशनेल एन्थेमाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खनसेयैनो गसंनो थाखाय गुरै खावलायहरबाय आलासि बिथांमोन रायजो राजा नोंथांमोन खबरलुके तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे
जनगण मंगलदायक जय हे नायक भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे Jok kayak
Beker là này. Ê, các bạn đây đây. Hai bên này. Hai đó bên này. Bên này giờ nó bên này. Đi mà cái bên này về ăn đi. Ăn đi cái lắm.